सोर नों अनजालि फामे बिबार बादि बबे गामिनि नों बालें सिखोलाहाय। लोगोफोर सानजौफुनि गोजोननाय बयनोबो हरबाय। बे समाव जोङो नैबे बेलासि मुगायाव एसे गोजान जायगायाव जोङो थांनो हान्थिगासिनो दङ। आं मोना आंनि भिडिअखौ नायफादो जोबोद मोजां बे समायना बिफां लाइफां गय बारि औवा बारि बेनो आंनि जोनोम गामि बर' गामि। बेयावनो थायो आं जेब्लायबो रंजा बाजा। बेयावनो थानानै आङो भिडिअ ब्लग खालामनानै नोंथांमोननो शेयार खालामो। दा आङो बे गामिखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायाव थांगोन। एसे स्मल प्रग्राम लानानै थांगोन। आठस'नि लाबायलै आठस'नि। जायगा बोरमा फेनाले दा नै ओरै दैलामारि बिराद गुवार ओरैबायदि मोजां। बैग्रिबारि पिकनिक जानोबो ओरैबायदि मोजां। ओरैबायदि एक्सुवेलि दासिम मानसिफ्रा पिकनिक जाफैथ'वाखै बेवहाय। जायगायासो गोदान आंबो ओरैनो फार्स्ट टाइम फैदों। जायगा खिन्थु तामाम इन्टारेस्ट मोनखाबाय आरोखि ना। खोलो खोलो बार बारदों। सोर नों अनजालि फामे बिबार बादि बबे गामिनि नों बालें सिखोलाहाय। रायज्लायनाया नोंनि सना दाउ मैना बादि महरा नोंनि आनारखुलि बादि आनारखुलि बादि आनारखुलि बादि। सोर नों अनजालि फामे बिबार बादि बबे गामिनि नों बालें सिखोला बालें सिखोला बालें सिखोला। दा जोङो बेयावनो दाउ सावजानायसै। नै फार्टनार दं गैया नै ओरै फार्टनार दङ। दाउ हांनायसै दाउ सावजानायसै। शायद कभी न कह सकूं मैं तुमको कहे बिना समझ लो तुम शायद शायद मेरे ख्याल में तुम एक दिन मिलो मुझे कहीं पे गुम शायद जो तुम ना हो रहेंगे हम नहीं जो तुम ना हो रहेंगे हम नहीं। न चाहिए कुछ तुमसे ज्यादा तुमसे नाय गामिया नाय हादरा माने भुटाननि फैयो भुटाननिफ्राय दै फैदों। दैया साव साव माने दैया गोग्लैगासिनो दङ। थांनो जिगे डाइरेक्ट ब्रह्मपुत्र माबा बे जलक मोनहैदों। भुटाननिफ्राय ब्रह्मपुत्र भुटाना बेनिफ्राय हनैबो नुहुरो दंफां लाइफां भुटानसै बे हाजो। बे भुटानावहा थांनोहाय इमान टाइम नांगोन आरोखि दिनैनिफ्राय भुटान थांला। खिन्थु भुटान थांलाबो ओरैबायदि मोजां माने जायगाफ्रा भुटानावहाय। दा जों भुटानाव थाङा भुटाननि एसे हायेनाव गाहायाव थानानै जोङो बेयाव एसे नैनि जायगाबो हेभि जागोन ना माने एसे हेभि थाइगा मरिगा। जोङो दायो जायगायाव फैबाय। जोङो नै बेवहाय दंफैयो। थारमाने ओरैबायदि दैया लेथ्रा फैदों नै ओमफ्राय बननि जि आंखाल जों बन लाबाखै ना ओंखायनो जोङो दा बन लायग्राफ्रा बन लायबाय।
बिनिफ्रायहाय जोङो बन लाबोखांनायनि उनावसो जों अर सुनानै जोङो माने दाउले मानै दङ नै मिस्टारफ्रा दोंगो बे समाव जोङो बन बानायसै बन आंनो बे गिदिरसिन आं डेन्जारसिनखाय बबे देरसिनखौ बाननो थारमाने बन बे देरसिनखौ बानगोन आं नै हरबाव दे बना उद गार'निसो बिसिबां होनो हागौ हो फाग्लासो जाबगासिनो जाब दे जाबाव दे होजोब होबाव बिसिबां बन लाबो हो आंनि बिखुङाव ओरैबायदि खस्थ' खालामबाय जोङो नै बन बानबाय बन लाबोबाय अ जोंनि लिडारा बेनो नै मोसाग्रासो दै बाहायनोसै फरमुलाखौ इस Guys, surut dia. Jalan dia. Bye bye, Tata, goodbye, Gaya.